जों खाख्लायो सिनि गोबांमा जरावो जों खरक सती खरक सबै गोरों लाइमाननि आफाना दिनैहाय साला जों हाय सिनि UIPP सेंट्रल कमिटी ने एडवाइजर बोर्ड कमिटी ने सिनि बरमगोनां चेयरमैन सिनि बरमगोनां दा बलराम दा बर्माना जों दिनैहाय जा सालो बालायखेना कपाल काहामनि बिसिंथि जों बै बाक्सा हाय गोरों फाइक्या खायकाबा जों बै बाक्सा हाय तिब्रालिनि चबाबो बिनि लीडरशिप बिनि तैदुलमंग जों हाय बसकांगा सामं दांगानि बागै दिनैहाय सालो जों तेविसिया खाखौ फुरबायखै जों लामसगै या बै बाक्सा खाय हिमनानि बागै दिनैनि पान्डाना मोमबाति मोजोंमानि बिसिंथि खायनो जों बसकांनि चबाबो तेबो बसकांगा गुबै थांनाय एडवाइजर बोर्ड कमिटी ने सिनि चेयरमैन सिनि दा बलराम दा बर्माना सिनि पांडानि बराम याफारै रिसा याफारै पांडाना लामसगनानि बागै मोमबाति मोजोंनानि सेकांगा सिनि बरमगोनां volunteers no जों कबमं नाराखौ सभापतिनि बिसिंथि सरि संविधान आर्टिकल नंबर 2 एंट्री द्वारा एडिशनल कतला जाति प्रोलेंस Sati macangane bagai sini Pandani Nograi Kotor sini Boromonang MLA Simna Assembly constituency ni sini Boromonang bisa gitu dia Boromonang kai Mongnargo Mombati Masungai Pandana sing Serani bagai Jatuh nak kau Mongnargo UIPP by Tinjak Hasani Panda ni Panda ni Sabapati tai Haimanda Pujak IPFT Kendra Committee ni AGS tai sini mo Tripura Sarkar ni MLA Simna tai Gondasara tai sini Ompinawar ni Khorokran MLA tai sini aro Belbari RD Block ni DC Chairman tai UIPF ni President General Secretary tai
UDIPF ni jara Vice President AGS tai division ni jara sigla bodolo nongban khani hamjang sigaya karo prai bosor kaisar moi ang nogo asukha party ni je main post AGS tai kaisa administrator Chalok Pongoni BSC chairman Jirania Develop obrong ya karbai party ni je samung humung tangmani balai keno durbolota je seng wansuku family je tibralen ni o kokno jaga jaga seng piri family moni bagai ang kini saja gianggai ang nogo masuk prebosor kasih kakak kai nogo asugoi ang kuno party ni birude kok saya sudah ang jekai temani party sini ya onan no party ang to ansuk mani jesini tibrasa matangga tung ang tangtung mani jati somogroho borok tangtung mo tibralen kaiseno jaga krak isu mono kare tai je nana rokom je tirpola jo borok je isu no tuye rajnitik khale gele abo belekeno somoy nangnai tai a manmung bai jong phiok jagya mone bagane tibralen hangkang tai sini bagai balai kena sekti sadingo ane sekarang kok sanare buruk kok salangka somoy ni upuri dipen jummu Telangana ini Maharashtra ni ei je Vidarbha ini Bundelkhand abro khaya ba ini mo Darjeeling goro khalen khaya kinabo hangkai সমনি অনুসারে সমানা নামাই কারণ তাঙ্গে হিমালয় চারিদিকে বাংলাদেশ ওটাই আরো নেই যেমন তুই খাইমা খাই সালবন বুরুম আনজাইরা গরো খাইতো এই চিনি পার্সেন্টেজ কমি দं जोंना आइगे दाम हनै प्रचार खाइबा मन्त्रि नांगिया एमएलए नांगिया जों म 2021 रंनि सिगां जों डिब्रालेन खाइना नांनाय किन्तु कक थाइबाय सामुं मिलिया तामुं हिमालय जोंनुगु बररक जेसेबां कुदिदि किनि बररकनि राजनीतिकनि एक्सपिरियेन्स ताई जे आन्दोलन खालामनानै आबो जों खालायनो रोङा दा हानजा ना जों खालायाखै दा हानजा आबनो जों अनुभव बुंखा नबनखा पार्टियाव बार बार आं प्रपोजाल खालामथाङो सरकार फायासिनि सिगांबो सरकार फायमेनि परेबो ओमफ्राय आबो एक्सेप्टेड दंया आं बागै बोखाबाय जरा जरावो ककरै हायबोना आं वानसु गता मोननाय दाबो तो पार्टियाव ताइयो बुद्धिजीवी लेभेलनि भारत इनभल्व नंबायखा हयतो ब्रह्म पलिसि होनाय रखमङानो बा जों वान समनि पलिसि होनाय रखमङानो आबो हायरक हनैनो जरावो यागारि गमारो हयतो आं बलायदा बुनिसाय आगो गय दं सामुं खालाय दं सामुं खालायनाय मोजों बुनिसायदा बिसि खाजिक दं आब्रह्म वानसुगनो माया गारखा आमोनि परे आंगे ताबो ता आंतो निनि मो नेट नि जुगो कुनु सोशल मीडिया बतंजा व्हाट्सएप बतंजा प्राय आनि फोन जे मोबाइल नि कम्युनिकेशन पॉइंट आं नारगे कारण तांगे माला आगी मोबाइल खुलगायनो वाला लेमिनि नुगो खरजताय खरजनो माद्रा बेलायनो नुगो मनि बागैया बेलायगोन आबो बाय आं हासाल गायते ओमफ्राय दाबो जे
samung tangoi ang kaisa siwang samang putong ini central executive meeting lo nong ni jem nuka salok mo bai jadi norok tui par khai mang gang kaya norok khai impossible saring oro je ansi sakang salangai ro salangka bosu juddha ma khai ya silai tinya nai ne sang जों सिलायथि यावनो जों सरकार चेन्ज खायरगा ताई टिब्रलेन प्रभाव खायगा टिब्र राज्यो नगो नगो बरम खाव पक सारगा तब प्राय 210-15 ता देश थांगा सारा पृथ्वीयाव केवल सिलायथि यावनो राजनीतिकनि माध्यमेनो बरक देश जोंनो कायसे स्टेट से 너 하나요 누구나 아메리카 어제다 폼자스탄이 법데스 राज्य किनी इंडिया बहुत राज्य खालायमानो जोंनो तब भौगोलिक नो दूसरोई तैयारनि जरा हिंदू बांगाली रक बरगो सालजा मोहानी नो सेब्रेदों थांगा देश हमसुसु डिफारेंट मुबरगो त्रिपुरा हाव तंगै बरगो भारत हानि नागरिक हनै हयतो जे गभर्नमेंट इंडिया गभर्नमेंट आबो जोंनो सुगलगैतन जों चिरि खकमा बालखा हायतो बम तिके चिरि खक मुं ताइ चिरि खकनाय दाल बिदाल चिरि खकनाना सादों चिनि सिन्नुबाबो सागा ताई बम दै तंखौ आन्दोलन खालामनाय जे जों टिब्रालेन थांसौने आंआगिबो साव हुनु फानैयाखौ अमबाय बन खितुमाबा गोलैया एमन जे खालायनानै हयतो जों जेलाव मा हाबनाय हयतो जों तिनि मा थैनाय थैनो नांनाय केवल बिना फाइटार सारा केवल देश न उपभोग खालायनाया थानाय गोबां मा साथिमोन सागा गोबां मा देश दं ब बिना डेडिकेट सारा ब देश माया वानदेरमो जों पलिटिकल पॉलिसी बाय जों ताई आगु गई थांगमिया नर गाहांगो सेमोन 12 बोसोरनि जेराव महानायक दं वानजै मांसि ओ रवीन्द्रनाथ ठाकुर থেকে सुभाष चंद्र থেকে स्वामी विवेकानंद থেকে लेखा बाया ओ जनगण भारतनि जे ताबुकनि এই যে জনগণ হনে রেসাবনানি जों राष्ट्र संगीत बुंनि बासामाव जारा ताबुक बरन रेसपेक्ट मारो सारा ऑल इंडियानि जातिरा मो जातिरक न बरक जुद्ध खायजों आगु थानानिखौ जों तांमाना आबो जों वासना मनो बार बार जों प्रपोजाल ताबुक तो ताई किसा चेंजिंग लाने परिवर्तन लाने आबो तो ननि परिस्थिति पे नां तो आगिबो सागा आं पार्टी तंफ्रोबो सागा यो दाय पेक्टिव आं प्रपोजाल लखा नंगरि बिना बन्दुक सारा जों आबर रेलि खायफोरबो हमजागले चाम्पावार थांफ्रो अनेक जागा हमजागा ताबो उग्रबादी दल साथं सिलायकरै बंग पुलिसआव न मति मारो पारा गुरिनानि हाय हमजागाब्ले जों ताबो सरकार फायनो नगो आखा दंगै जों टिब्रालेन सालसा मानाय हिंखाय म सीमाबद्ध दं बयनि हिंगे सीमाबद्ध सारा म बुंदेलखंड जेसबान आरने इकोननि देवेंद्र फडणवीस बीजेपी रो सीएम रे जागा चीफ मिनिस्टर बसालिया विदर्भ अंखा बांखानि आखा बांगिया जेंक्रुंखु किनि हिंखा के चारिदि बरक बारि दं सालब्रुम बारि दं already Home Minister थानायानो Citizenship Amendment Bill pass खायरगा फायदि जे फाइनाल कस फायदि जरा डिप्राइभ लाइक तंनाय हिंदरो फास फायदि तो ओ जिनिस दङ जों बुजिना नां जरा बुद्धिजीबियाव बुजिना नां साना जरा तंसिनि खायदि जों गाय दासिम सरकार दङ जोंहाबो खालायनाया गेबें मोनफायो
आरो नों सरकार नों आजु दंनि जारा खानि बखायदों आं तो बस साबले जारा सरकार दंनि नों आजु दंता खानि बखाया नों निंतान ट्रेटमेन्ट निंतान समय जाबा ताबु बुआ आं ताबु जे फायगा ने याबा खरमनानि कोकरे कारण तांगे मला आं नों बाय बिसि कक सिदान दंलाया आं जे सामुं खाने निबो नों जदि केबें गांगांगा हयतो आं लगिरि आं मा जनाय साजुं तो खाइमियाबले लगी नांगौ दल नांगौ मो प्राय 40-50 लाख बरक ताई बुंनि पुरा एडमिनिस्ट्रेटिव पावर बुंजागो बुंनि बरक बायदा जुद्ध खायनाय सरकारनि बरक बायदा जुद्ध खायनायनि गोबांवा जों साबै खायनायबा बेताबो कोरोना टाइम कोरोनानि समय हनै आदलाय तो लायखा मो बचिनि बागै बेलायगोन लुस्तान कुनु जातिनि अस्तित्व रक्षा खालाया যতনো অলরেডি স্বাধীন মঞ্জাক যত রাজ্য বনো কাইসা জাত আরক্ষণের বাগে আন্দোলন খাই দङ এমন স্টেট গোबां রাজ্য দङ जायना जा একটা ইস্যুনতেই আন্দোলন খাই দङ মো করোনাनि সময়याव जों टिब्रालेन तो जों तेग जागो थानानै दरकार आरो करোना मारो गलि जों करोना बायखौन फैदों तो जों टिब्रालेन खालायनानै उदराव जों थाजिना ना जोङो बुनि सुरुङैनो करোना होननाय आसा फैदों गांगांगाय तांनायबा गबरक न नुगै नायगांगांगाय माने जों लं टाइम जों सरकार दंनाय जों कुनुया आं साव पार्टी दंगासिनो डिमान्ड दंनाय नि पार्टी सिखरिंके बरन डिमान्ड दंनायबा एमन पार्टी আছে डिमान्ड আছে यागुं तलानि जखनते हा तेरे तेरे कमी गांगांगाय आ समय जेबो मगल खियबनाय ओमथिं एसिनि सिगां नोंखौ गोसावजों लं टाइमाव जागाव सरकार चालु खालामनांगोन सरकार लं टाइम चालु खालामनानै आईपीएफ निताखौ सापइन्दो कुनु कबस्त्री ओ 25-35 বছর সিটিএম চালাय रंनि ताबो माफिया दं ताबो कारखाना मालिक दं फैक्ट्री मालिक दं बाटा मालिक दं गोनां थायो बुंनि China IPF yo खरकसा कर्मचारी खन दं तेबो खरकसा बहुत तहे सुबु एडवांस रां रगर दु एं गाड़ी 15 टा गाड़ी ना ना दंखा बरक के रिमाना तो के रिमिया मने बागैनो जों सट टाइमो जों का खालामना ना जांना दं जे फिने थिथुं जे क्लाइनि क्लाइथुं हयतो आं थिथुं नों थिथुं गांखाय चिनि जारा बरक जे ओ हानि जाति जे भूमिपुत्र हमजानाय दङ जों रक्षा खालामनो थाङामोन गबर गोचों हागेन मानजानाय केमन बागै आं बार बार यु डाइपेक्टिव प्रपोजल बर' बाक्सा कक सिमरिखां ब्लग तंलायनानै पन्चायत चालक लायनानै लोन ना लायनानै साइकेल एप्लाइ खालायनानै सरकार तंखासार मार लायनानै आ जिनिसटा आनी थाइमो परिष्कार आवनो याकरि मा फैने आं आइन साजा आं आग्रुबो साजा आं बे चेयरमेन तंया आं नाया तांगै मला वार्कार करै पार्टीबो नोंरो बे चेयरमेन दङ नों एकटा बे चेयरमेन कयटा मीटिंग दङाबो नों सालसाबानोसो नोंआबो जरारै मे सारा थागा गांगाय कयटा इनविटेशन सबाय कयटा का छकबाय नि उरु मीटिंग होना उरु सिटिंग होना आबा हाबु सैमिया बुबागि सागनबा गचिनि गेतामो चेयरमेन फलोमा खायनाय जनसाधारण मन्त्रि न फलोमा खायनाय एमएलए न फलोमा खायनाय आबो फलो खायगे तैसा फांतन सिनेबा करि गेता परिष्कार लोन ना नाय बाइक पायना नाय गाड़ी पायना नाय गांगाय आरो मांस थाङि सगिते गागा तैसा आन्दोलन खायजिनाय हंगाय बलराम देब्रमा मानदायो बोट बातना नुवागै निउटार जा आं साका वार्कार करे जों अल तिरफ्रा गुरिया नां आं बुनि बाजारखा सेसनेस पॉइंट मानदाय कन्स्टिट्युएन्सि ने एलाकानि बरक आं साका धीरेन्द्र देब्रमा से सयमाली बेन लोगोसे हिंदी बलराम सय सेक्रेटारि आरो हेलो रंनाब्ला
मो पॉलिसी रो IPF टीओ बहुत चली अब से नोगा आज तुम जाओ खाइमा खालाई दी मोनी बागे नंग चेंज मा खाने जदिनो सरकार खाकिया चालायनो नंगाय खाने 2000 IPF टी तांग खानु खाना उलानो ओमा हायनाय হয়তো আমি yang atau tumairo o koklu buzu jorte bro except 5 buzu jorte 100 buzu jorte saja angse yang poriskar nung chairman azu ki tongdi nini elaka ni jara 5 tar je khani mu ngai nung kono MLA মন্ত্রী nini jaga nung tong aja norok khlale di nukna bele koita case dismiss klemaka Chief Minister ni thaniyo chini sukla babu saka ang collection khaiteng dara abo bebak seminar de abo bebang no dismiss ngene case kaise dang kha am ki case tong nai jelo ma hap nai chini case tong tung jelo ma hap nai ma khai ni ekta krantikari abo sarun do ko o bogo chini film nai nele naro to history pori di hai ke ba वो तो तामुंग ना अब कुनो हिगना करे अब कुनो हिचा पत्र तोंगला मोने बागे नरो गदिनो फाइनली तैयार हंगा कमा फाइनल फिर तैयार करेंगे खामी है परिष्कार कोगान गए ए बोलाराम संग्रह ब्राइ खिनो बुलाय तोगलाय सोगलाय बागे पार्टी प्रेशर साव हनि साने दं पार्टी वो के बाहाय बासा नाय बा परिष्कार को बाजो सानै दङ नो yang जे ट्राइबल एलाका बुलागे चंगागर तला तंगनि पोस्ट दङ सानै दङ मुख परिष्कार क हा मनि बागै संग्राम मा खायनाय संग्राम खालाय आंगांगाय उं जातिरनो फियो मैया परिष्कार क हंगाय nang tahu himani khosa kang kang kai bui phaile ja bui phaina or tongnai bai ma thane bo bad dongui jora tong sini sading je sanai ro jora ekdom oro jaga jora ayu soble 1980 dana nang yakai bobno tibralen sanai ne jompuyo wansa tongo rok mulung wansa tongo ampura wansa tongo 2023 naukha apurbo गोबां वानजिराव बंगे एलाका मा थांगा आगनो दै नों ताव तिब्रालान सानदों ताव एदिसि एलाका वो जदि न 50% वानजिं के नों बंगे तिब्रालान साननाय मोनि बागैनो समयनि उपरै डिपेन्ड समयनि उपरै जों निर्भर मा खायो जोंनि राज्य एमन बागै राज्य अरुणाचल बोसोर प्रायोरिटी मान दं इन्डिया गभर्नमेन्ट प्रायोरिटी दं ओ केरेन रिजिजनाव मन्त्रि खालामबाय दं हजार कोटी पैकेज हरो अरुणाचल न ए लद्दाख 3 लाख या बरनो से यो तिरि रेखा प्रायोरिटी रो जे चाइनानि बर्डार तंनाय अंकाय जों बांला बर्डार नि बिसिंगो चारिदिके मुस्लिम हिंदू जों आरो किसि जा तिब्रासा जों बुक्का इस्लामिक और खाय हा दखल खायके जों नागारो खाया बुरो खाया नेपाली खाया जों चाइना बर्डार तंखाय जोंबो तिनि फेसिलिटी गाहाम मा खामो जों प्रायोरिटी मा खामो जों माया निगिदा जों जुद्ध मा खानाय आबो अनुभाबी सानि थानि दं आं सेमियाबो त आं प्रत्येक पार्टिकुलार समो सावो सम्मेलनबो सावो जनसभाबो सावो जीवन सामखला सभाबो सावा किन्तु बरबो जागा थांगांगाय जे जागा मासो मानु आंवान सुमाने सरकार थाके जों कैसा ओतामो खरखाय ओ इंगो ताम संगमनो ऑर्केस्ट्रा आबरनो कम खाय माने तेस बारि इंगो उल्टा खानाब्ले तो रसाब माखा जों मोसाय माखा जों कासे उनयो नखा आबां ना या कासे ऑर्केस्ट्रा गांगाय पूजा गांगाय हार तांलायबा मेन गा जानना मुंदा थांनाबा जार पूजा परिस्कार गा आलमा जो बरक लाइट उनका बुक्रू जुद्ध खाइनेबा खाइमियाबले तो मन आनि मेन आं हामजे गेमन गाबनो जों माया करनाय जों कथार जुद्ध मा खाइनाय
Ishor sao, kaidor sao sungo, nung jodi no ani musung tui nung jodi tong kang kang kai, nung jodi ani musung tui nung tong kang kang kai, nung korok sana nung 100 jona borok no nung pai manai, nung 10,000 borok no pun pai manai, o jinis tano sungto nung no purungu, sung kubui tong kang kang kaidor sungo hadiah ramai, kaidor sungo sorgodu dohnai. Bible tamo tongba bang maro anhuni ungmaya jinis no ungri thinu chumu khai thinu koble e boloram devrama song him tong group boibe hinjago norok sarkar tu nane ya phang yarang kuru hunjago chine sar jogode sano ang 35 বছর mandanya MLA sanan bagi chai to kha maya কিন্তু বলরাম দেবরাম ভাই খুলে রেখা খাইছি মালিয়া না গাই जों जिनि थानि लेखा परा गियान उदि दं होननानै जों बुंसुगै सिदा VIP खालायै टेबुलाव बुनि चेयर आथुनानै तय आरो थाङो बासन रुमा बायसिनि अ हानो तुइमि आरो जेसेबां काबै बासन दैमानो কিন্তু प्रेक्टिकल नों फिजिकल भाबे mo borok no phurungtani bo koi ba khukti musu jaka no ne bum khang no kai seman no rai pe torong kon no khan koi bar ma kharka koi bar khukti musu jaka hoyto chini ora biji ke to babu sungro kam dik khlaje gya basu pyara guri abla hunja kana seja jaka na omsung no hunja are bini bagra khai sibiam Bokayang IPF tini bazai tong, oh suno hundak nai, abon si taisya hundak nai, kian tu ba nokla ba bazai, jeng khuk tini musu jaya, jeng ba jati ni tanggo, CPM bosnia, Kongres bosnia, kian tu arkang etamo, nong ni rup jeng sinija, norok pura IPF ti, oh jemon, kaisa hindurok ni kotong. Bishomitra no dong sok khane bagai indra burini rup nai thamane direct bishomitra be hinjaga nang indra nang ommohi buriya hai hinjaga sum mon bagai tahoro jung sonman ronai chini neta rakno chini MLA rakno mantri rakno hai bano borok Kini tibralen ni menteri thung, kini tibralen ni MLA thung, obo chung mana na. Jara cost of khaine rono, norok tabu 100 cost of khaine rono 100 norok bobishot ni chini bidan sabha ni সদস্য hani hinjabani moto. जों तिनी बरक बायारो तिनी ओ एडीसी काउंसिल तामंग नायबा 10टा 12टा सीट मा कांकार मेजॉरिटी या आरो तिब्रलेनि बिल पास खामिया तामंग नायबा जों ओ जागोन जागा गाय तामनि हिंदाना इको एडीसी फाइवगा MLA चेयरमैन माने बरा तोमे के तागे मिसिं बायनाय ओबोथ प्रचार खालि खायतंले आबर म मुरतुर जवाब रना हमलेना जों सुदु MLA ना बागैया MDC ना बागैया जों तिब्रालेन तुमना बागै संग्राम खायदों म जिनिसआ नों मा खालामले बागै सानायनि सामाबायदि ब बिसास खाया एलाका एमन बागै सिदराय दंहा आबो नरगो सायमनो आं किलो नखै आखौ आं सायमनो गाबोन बागै नरक मा सवानाय नरक मा साननाय नरक जुदि जबाय आं गांगाय नगो मा आखुनाय तां खायनो नगो आखु तंग जाबले नों खलायता खायनो नों जरारिया सुजुरिया गले बाय खलायबा गमेन कगोबनो आनि जागा ताव जागावन तंगो परिष्कारान जागावना आंखौ हयतो दिनै जिनै इउथ आइपिएफ दिरक बार बार कयथा
बरगो आइके आसो तंगमिया नों फायदि खलायनाय महाराजा रिंखाखौ मा थांगा नंगौ रिजेन्ड खाबा आंबो रिजेन्ड का फायदि सामुं खलायलाय नंखाय महाराजा ना सागा महाराज ठीक जों तो सामुं खलायनायनि निनि तामो जोंनो थांनानै कायसे लामा दं नुदि लामा दं लामा फनोखौ बय जे अनिमे जे दाबि खालामनाय अटोनमास काउन्सिल अटोनमास स्टेट आबो कायसे लामा दं तिब्रालैन का तामा महाराज तुमसमन महाराज साव तिब्रालैन पूरा ने राज परिवार ने राजमाता से खिलाफ हमारा पूरा परिवार राजमाता भी खिलाफ तिब्रालैन का खिलाफ तो हम वो तिब्रालैन का इशू कैसे कर सकते आई साव महाराज तांग सका महाराज हम लोग जान जोखिम करके काम करेगा आप सिर्फ तिब्रालैन समर्थन कीजिए वो जे अब तम है बनो 244 है ऑटोनोमस स्टेट वो अब खाइमेन कई दुईटा स्टेट एक कैपिटल माने भी राजप्रसाद तंगनाय ओ जागस आंनो बार-बार रिक्वेस्ट खाइगा दिनो अनिमेस तंगो रंजित तंगो महाराज नोंनो तिब्रालैन नो एक्सेप्ट खाइ जों खाइनाय ताम खाइ नोने एमन बाबे खाइ रवानो किन्तु बो खायागा खायाथ' नों खायादा खाइनो दा तिब्रालैन नों समखौ खायागा आंखौ परिष्कार नरक बाय जदि नरक सामखानि आंखाय मा खायनाय सारिन चिन दासिमबो सेथांगा पलिसि दं बहुत पलिसि दं चिनजागो केन्द्र कमिटि एक्सेप्ट खाया केन्द्र कमिटि एक्सेप्ट खाया मनो समस्या पलिसि बहुत दं आं सेदिबा थानाय 10 जुलाइयाव सारा त्रिपुरा राज्योनि तिब्रासा दंनि बा किनि जे तिब्रासा जातिनि पारा खूब बर कम खामाखिया बर थांग गांगा बरमुरा हातायो बर थांग बरमुरा हातायो मुइ तुन चालायने पइन्ट बर परिखाखौ अंका आं अर बकक सालांनो दं ताबुक सरकार खामिनि बरका सै सिमिस दंनाय एलाकाव सै आमागे जों बर टिक्लाय नों सामानि उल्टासो थांयो आं सागा एलाका केप तंमांला आं ताब ग्रेन्ड रिसाव नोंरो सीपीएम कांग्रेस खायो जों तिब्रालैन समर्थन खायो नों एलाका तंमा नांबाय हा युगेन्द्राव केनियाराव बमति खाय ख्लाय आबनरो टिक्लाय थुगोनसो नों तंग सिमांला नों मा खाना सातटा गाड़ी चलिया नों बाजार मा हाति मा खायदा समे गनांगनि मायनो बिग्रारो नार देखनो जों आंदोलन जारि नारना जे हानो तो हम बिनि सेन्ट्रल जेल बिसि चलबाबो आबनो हयतो बय हामजागौ चिन केन्द्र कमिटि नेगार हामजाया ना आं थिंगबा जों सुजुग सुबिदा बाहाय मानसा आइ दंनायब्ले गाय बय केबिन या चिन पादिन बरं केबिन बाय खानेबा मनो चिनि समस्या जदिनो आबनो जदि लागु खालायमांखाय थैनानि बागै बररक थै दङ तिब्राला आं साका नों जे ताबो म आन्दोलननि बागै बरक थैया गोबां बरक थैया म 10 जुलाइयाव गोबां बरक थैया 10 जुलाइनि सिमि ताउक सा पइन्ट रेखादि केबो कयजन जेला हाका कयजन थैया बेमारनि फान थैया बतक तिब्रालाय आन्दोलन खाय थैयाब्ले थैथोंलाबा 100 जना कगजाकथों 200 जना कगजाकथों आं मंफोराव जेफ्राव कालेक्शन खायना थाङो प्रचार खायना थाङो तामनि हिनजा नरक सायनानि बर' खायजां मानोबा नो नि बिगाव गां बमथिं बारन बर' मन मा आन्दोलन चलिया टें बसि कगुतार हा थनि दं आरो म छात्र रक टें कगुता जागा आन्दोलन खायमे आरो ओ किंजुम नारने हाय ngay oro to gণতন্ত্র abo ashram bari sajaga noro je tara andolon khai jongo onyo rashtroko khaimi ansau sibai ma kana arjin tikra sara kintu khaiya sigriu ke this dong tamne kina ba song ba ku thisiblai amoni bagai koite baga sanai tebo election gana khapolan phaiwa tang 저 사딩 스키통 훌레 마사 합된 거. 뭐 지니스타
सबसे साय गान खागिन सेमन दंगो IPF ini tola yakung tola ni hat tere kemana jauh men kemana jauh kebaksaan orang kayu pai thang ni kebelai nung tajang kan orang masuk gue are bo pai thang etang bani ba pai thang tu bekas kaya jangan ke bo pai thang etang bani to ketal thani ja kiang siminda sini borok no mathang bagi ase phekina ba ama kungchuk jong ma sable Bupai thang tuh kayaknya sekiring ke ba, hidup itu thagi congolnya apa सबसे बेजार, sengaja dia lihatnya thang pro, dah pernah nagar tuh, ke mukti thang saja, untuk mukti thang saja, thang macam itu tuh masih, kini orang tuh tak, kini parti bom tu conggo, neng thang itu aja lama hasil lagi buat todrak kalau kan nasi nih thang macam apa, semua. तो होय तो नरक तिनी किसा मिसा मामुने बेजां हायो कोरक साका अबो बास को केंतो बा के नों खना रे बलराम पारिता ना दिगा आसु खाते तम फानि बा वो खायो को सावबा अबो किनर केंद्र कमिटी रं थायो प्रस्ताव परिष्कार को केंतोआ खनानि सिमिना आ रेडिंग का खाजनि जोंबो हाय कुनु प्रस्ताव सबके बक्सामा खाबानि परिष्कार बक्सामा खाबा Kira jenis jeta, agini yoda pikir mengenai andalan, awam setiap orang andalan korang ini, ang tadi saya cuma mia bang saya cuma, kudu ang ayo lo biang lagi lah awam orang kendur, ang banyak lainnya, ang saya cuma mia mak lah, kalau saya cuma payah bang, mau masuk na, kan kisah hai bo bir cokor kau mak, saya cuma hai bo kami ya, ini tu pandang ni boleh, arah ni bihik besar jotes tu anu samarthon. Apa aja no ya kerja. Ini gue bikin pesanan nong makanya, bahasa betul. Tapi kalau makok saklak, belakin itu tuh mah hambai, sini tipe lain dah punya mangtung, tapi sini berorok air lokong.